रागा जोंनानै रागा जोंना राजिब आं नोंखौ होनदों ना दिनै नों न'निफ्राय जेरावबो थांनो मोना दिनै आलासि फैगोन होनदों नै बेवहाय ना दानबाय दं नोंथांमोना नायना लादो रौ ना रौ सोर सोर रौ जायो सोर जाया मिन्थिलासै आरो बाट बे ना दं ओमफ्राय जायखिजाया बेदरखौबो दिन्थिनोसै आङो नायलांदो नै बेयो अमा बेदर आरोना ओमफ्राय नैयावबो दं अमा बेदरा वाव बरिया गासिबो कमप्लिट जाजोब्बाय आरोना नै मैयानो जाजोबखादों ओमफ्राय हराव डेन्जार गोसा अखा हाफिनदोंमोन दै एसे खेलिमेलि खालामजोबदों बारा जायखिजाया संनाय खावनाय दा सोलिबाय दं आरोना बेखायनो मोनसे गासिबो कमप्लिट जाजोब्बाय आरोना ओमफ्राय फट'खौल' सिथाबनो बाखि दं नैहाय आदाजों थांबाय आदैजों सारनि फट'खौ बे लगायगोन आरोना ओमफ्राय दा लगायथ'वाखै दायो जेब्ला समा जागोन अब्ला लगायगोन आरोना गासिबो जाजोबखाबाय ओमफ्राय जानाय लोंनाय रेडिबो गासिबो खालामजोबदों बयबो गावबा गावनि खामानिफोरखौ मावजोबदों आरोना बयबो ओमफ्राय आं एसे देखायनो नाजाबावगोन नोंथांमोना भिडिअखौ दिनै जोबजासे नायबानो जाबाय आरोना दे आबि माबा मोनसे बुंलाय आंनि इउटुबाव दे होनदो दे दे खनसेल' जेबो ना मोनसेल' डाइलग होना दे मोनसे डाइलग होना दे नोंखौ जों फिल्मावसो नायबाय थायोमोन ओमफ्राय दिन रियेलाव नुबाय आको दे एबार आबि माबा मोनसे होनना दे माखौ होननो दावहा फिल्मनो मोनसे माबा मोनसे डाइलग होन दे आबैया लेखा फोरोंबाबो दे होनदाबो मोनसेल' रागा जोंनानै रागा जोंना राजिब आं नोंखौ होनदों ना दिनै नों न'निफ्राय जेरावबो थांनो मोना दिनै आलासि फैगोन होनदों जाबाय दे थेंक इउ थाबोना फैदो न'आवनो बे समाव दिनैहाय रुंसारि जोंसार मोसाहारिनि थाखाय सारादु खुंनाय जादों आरो बे अन्थाइ खाम्फाखौबो बेखेवनाय जाबाय दा अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनो थाखाय बबेबा दोलोनिफ्राय बबेबा आफादनिफ्राय हांख्रायनाय जादोंना जायाखै हांख्रायनाय जादोंमोन गावसोरनि बिनिफ्राय हांख्राय हरदोंमोन जों दा बिसोर सफैनाय जायाखै दिनै मा खालामनो जोंहाबो रायजो राजा खामानि मावनांगौ लेट जागोन होननानै जोंनि रायजो सालगुरि रायजोनि गावबुरा जों बेखौनो बेखेवहोनाय जाबाय आरो ओमफ्राय बबे आफादखौहाय माने इनभाइट खालामनाय जादोंमोन सोरखौबाफोर कल खालामनाय जादोंमोन नामा कलखौथ' आथायदोंमोन जोङो दा हनै इन्डिभिनिफ्राय दिनै गावसोरनि संगठन इन्डिभि दा फेरेंगानि नांजाबनाय मानसिखामोन नालाय बिसोरखौ जोङो हांख्राय हरदोंमोन दा फैगासिनो दं होननानै बुंदों बिथांमोनहा जोंथ' बेखौ नेस्लाबनो हाया जोंहा अनेक गोबां खामानि दंबावो दा बेनि थाखाय जोङो गामिनि गाहाय गारजेन गावबुराखौ बेखेवहोबाय जोङो एसेनोसै गादब जाना बर'नि अख्राङाव दाबोनो मुस्रागाखै जोमै दाखा दावखा बिदै जायगा गोनां
मा बेदर इयो अमा बेदर ना मा बेदर दं जिखुनु अमा दं दे अमा जाग्राया अमा ना जाग्राया ना दा दा अमाजों नाजों दं दा अमाजों नाजोंल' ना ए लाब्रा दालि नाया नै